गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आं दिनैनि लागै नोंसोरनो मोननैसो गोनांथार रादाबफोर होगोन। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। मैया पाकिस्ताननि बारग' PM इमरान खानखौ गुलि गावदोंमोन। बे गुलि गावनाय जाथायावनो बिथांनि सापर्टारफोरा गावसोरनि लिडारखौ गुलि गावनायनि प्रटेस्ट खालामदोंमोन दिनै। आरो बे प्रटेस्ट खालामनायखौ आरो गारि जिप गंसे फैनानै बिसोरखौ आरो गुलि गावबावदों होननानै रादाब मोननाय जादों। आरो बे गुलि गावनायाव रावबो जिउ खहा जायाखै आरो जोखोमबो जायाखै होननानै रादाब मोननाय जादों। रासियाया इन्डियानि लार्जेस्ट साप्लायार होननानै जों मिथिनाय जादों। मानोना इन्डियाया डिजेल आरो पेट्रलफोरखौ रासियानिफ्राय लाबोनाय जायो, जायखौ जों बुङो क्रुड अइल। डाइरेक्ट हानिफ्राय दिहुननाय थावफोरखौ जों इन्डियायाव लाबोनाय जायो आरो इन्डियायाव फिल्टार खालामनाय जायो। बेवहायनो रासियाया इन्डियानि लार्जेस्ट साप्लायार होननानै जों रादाब मोननाय जादों। हायद्राबादाव केस मेनेजमेन्ट कम्पानिनि ड्राइभारा गासै 31 लाख रांखौ गारिजों लाना खारदों होननानै रादाब मोननाय जादों। मिथिनानै मोननाय बायदिब्ला बिसोरो ATMआव गासै 4 सुबुङा फैसा सोहैदोंमोन आरो ड्राइभार हारसिङै गारियाव दंमोन। बे खाबुखौ लानानै बिथाङा फैसाखौ लानानै खारदों होननानै रादाब मोननाय जादों। जम्मु एन्ड काश्मीराव लेन्डस्लाइड जानानै हा गिसिखानानै मोनसे गिदिर अन्थाइ बल्डारा गोग्लैनानै मोनसे न' होसिनो आरो बे होसिननायाव बिमा आरो फिसाजो जिउ गोमायो होननानै मोनथिनाय जादों। केरालायाव सासे IAS अफिसारआ गावनि फिसाज्लाखौ लानानै स्पिच होदों। बेयो जोबोद ससियेल मिडियायाव भाइरेल जादों आरो बेखौ लानानै बिनि हौवाया बुंदों बेयो मोनसे अफिसियेल स्पिच नङामोन, बेवहायनो बिथाङा गावनि फिसाखौ लानानै बेबायदि स्पिचखौ होनाय जादोंमोन होननानै बुंदों। पान्जाबनि अमृतसराव मैया शिव सेनानि लिडार सुधीर चौधरीखौ सासे सुबुङा गावथारो आरो बे सुबुंखौ दायो एरेस्ट खालामनाय जाबाय। आरो बे सुबुङा मानि थाखाय बिथांखौ गावथारदों बेखौ दासिमबो मिथिनाय जायाखै होननानै रादाब मोननाय जादों। नर्थ करियानि लिडार किम जं उनआ US नि हेंथायै वार गेलेनो थाखाय निउक्लियार बमखौ थियारि खालामगासिनो दं होननानै रादाब मोननाय जादों। आरो USआबो नर्थ करियानि हेंथायै निउक्लियार बमखौ बाहायगोन होननानै बिथांमोनहाबो थियारि जागासिनो दङ होननानै रादाब मोननाय जादों। साउथ करियाया बुंदों नर्थ करियाया गासै 180 वार प्लेन्सखौ बर्डाराव रेडि खालामनानै दोनदों होननानै साउथ करिया मिथिनो मोननाय जादों। आरो बेखौ मिथिनानै बिथांमोनाबो बर्डारसिम वार प्लेनखौ रेडि खालामदों होननानै रादाब मोननाय जादों। बिहाराव जानाय मरबी दलं जस'नानै गोग्लैनायनि थैनाय सुबुंफोरखौ दैयाव नागिरनो थाखाय सानबा सम लादोंमोन आरो बे समा जोब्बाय। दायो बेनि गासै थैनायनि अनजिमाया 130 आरो बे दलंनि मरबी नगरपालिका चिफ अफिसारखौ दायो सासपेन्ड खालामबाय होननानै रादाब मोननाय जादों। मैया MP आव मध्य प्रदेशआव बैतूल डिस्ट्रिक्टआव गंसे गारिया बासजों सौग्रावो आरो बे सौग्रावनायाव गासै 10 सुबुंफोरा जिउ गोमायो होननानै रादाब मोननाय जादों। मैया केरालायाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जायो। सासे 6 बोसोरनि गथ'आ गंसे गारिनि खाथियाव गसंनानै सोनारनाय बायदि खालामदोंमोन। बेखौनो गारिनि बिगोमाया नुनानै गाज्रियै बिथांखौ जोदों बिनि बिखायाव आरो बिथांखौ बेबायदि जोखोम खालामदों बुनानै। आरो बेखौ नुनानै मानसिफोरा भिडिअ खालामनानै ससियेल मिडियायाव एगारनानै गोबां भाइरेल जादों आरो बेखौ नुनानै पुलिसआ बे सुबुंखौ दायो एरेस्ट खालामबाय होननानै मिथिनाय जादों। त्रिपुरानि सानामुरा बर्डाराव त्रिपुरा पुलिसआ गासै 7 रोहिंग्याफोरखौ हमनो हायो। बिथांमोना बांलादेशनिफ्राय फैदोंमोन आरो बिथांमोना
बांलादेशनिफ्राय बेंगालराव थांनो नागिरदोंमोन। बिथांमोना इन्डियानिनो थागिबि होननानै गावसोरखौ बुंदोंमोन, नाथाय उनाव बिथांमोनखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय होननानै मिन्थिनाय जादों। आसामनि DGP भास्कर ज्योति बिथाङा मैया बुंदों, आसामनि साफ्रोम पुलिसफोरा जायानो डिउटिनि समाव सिगारेट बिरि सोबो आरो जौ लोङो आरो ड्राग्स जायो बिथांमोनखौ डिउटियाव मोनोब्ला बिथांमोनखौ साख्रिनिफ्राय केन्सेल खालामनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। बेनिखायनो बिथाङा बुंदों साफ्रोमबो पुलिसखौ केयारफुल जानो थाखाय। बिहारनि काया ओनसोलाव थानाय मोनसे CRP केम्पआव सासे CRPआ गावखौनो जेलबो गावना लादों होननानै रादाब मोननाय जादों आरो बिथांनि मुङा मानेसराममोन आरो बिथांखौ बिथांनि लोगोफोरा हस्पिटालाव लांनानै दायो बिथाङा मोजाङैनो दङ होननानै मिथिनाय जादों आरो गावखौनो मानि थाखाय गावनानै बुथारनो नागिरदोंमोन बेनि रादाबखौ दासिमबो मोननाय जायाखै। MLA बिथां अखिल गगैखौ मैया हार्ट सार्जारि खालामनाय जायो। बेखौ बेंगालुरुनि नारायणा हेल्थ सिटी हस्पिटालाव खालामनाय जायो आरो बेहा सुप्राभेन्ट्रिकुलार टेरिस्कार्डियाम बेराम जादोंमोन होननानै मिथिनाय जादों आरो बे अपारेशना साक्सेसफुल जानानै बिथाङा दायो मोजाङाव फैबाय होननानै रादाब होनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबनायसिमहालागै नायजोबनायनि थाखाय साफ्रोमनिसिम साबायखर बावहरनाय थाबाय। गोजोन्थों।